हेल' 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 राव फैया माथो फैबा माजोंना नै खामानि मावनो फैदोंमोन जों बेखौ औवा दाननो नागिरदों औवा खामानिया बेनो होमबालाय खम दा बेखौ एवनांगौ खामानिया जोंना ग्रेसालाय मानो फन हरफिनसै गारनांगौ दा हेलौ रिना बसुमतारी नानि गुड मर्निं हे ए बिउटिफुल डे ब्रादार अके वेलकाम नानि आं खामानि मावनो फैदों दे नानि दे खामानि मावनो फैदों आं ओमफ्राय नों माथो फेसबुकआव एक्सेप्ट खालामाखै आं हरदोंमोन रिकुइस्ट हरदोंमोन ना आया आं मानो सिखा खुला हाग्रायाव नेया फाग्लासो हेल' ओमफ्राय सोर फैदों कमेन्ट खालामलाय आंनो सिखा खंखाय लाबायनाय खामानि मावनो नागिरदों आरो मोनसे गामियाव फैदों आरोना नै नायना लादो आरोना ओमफ्राय माइ दुब्लिनि सोरगिदिं बाउन्डारिखौ हाग्राखौ एवनांगौ आरोना हाय गुड मर्निं फ्रेन्ड वेलकाम आंनि लाइफआव फैनायनि थाखाय आं खामानि मावनो फैदों आरोना मा होनो रिसार्ज सोनो गैला एकदमबारे 9 थारिखआवनो जोबगोन आरोना आंनि रिसार्जआ ओमफ्राय बेनिखायनो साइकेला बहा दोननांगौ बैयाव दोनहैसै वाव स' बिउटिफुल प्लेस ब्रादार अके मोजां नुदों आरोना माइ दुब्लि माने हाग्रायावनो फैदों आरोना नै बेखौ ओमफ्राय आं नोंनि माबायाव सेन हरदोंमोन ना रिकुइस्ट हरदोंमोन ना रिना नानि ओमफ्राय नों माथो माबा नाया नामा नों हो नायाखै नामा नोङो बहा दोननो साइकेलालाय हेल' मा खालामदों दे खिथाहरदो साइकेलजों फैदों आरोना जों गामि खाथियाव खामानि मावनो फैदों आरोना आङो रिसार्ज सोनो थाखाय फैसा गैलाना गलाम बिखारि जाबाय अबेहाय दोननो साइकेला बेयावनो दोनजागौमोनदां रिना बसुमतारी आंखौ बेटा आंहा लोमजानानै सिखारनो हायाखै फ्रेन्ड थोद मानो लोमजानांगौ जाखो मुलि जा मुलि मानो लोमजानांगौ जाखो आयै सरि ब्रादार आं नायाखैमोन दा नाय दे नानि दे दा नाय आं फ्रेन्ड रिकुइस्ट हरदोंमोन नोंनियाव नोंनि प्रफाइल पिक्सारखौबो सिनायखादोंमोन आं दा ओरै फैगोन बे लांदां बे थांथों नांगोन होमब्ला हरथ' हरैजाय बै औवा सिंजों दा ओंखामा थाम्फै बाग्लुंजोबबालाय खि बारिजोबसै नै जारलालै नैबायदि दोनफैजायो हेल' दाहाय नायगोन दे आदा अ दे दा नाय दे दाहाय नाय कबिता भिडिअ'खौबो होनो हायाखै लोमजानानै मानो लोमजाबायनांगौ जाखो मुलि जा मुलि थोद जायालै नैजों माइनाव जायालै नैजों कबिता माइनाव मुलि जा दे आं भिडिअ हगाराखैना दासान्दि भिडिअ खालामनोसै
आं एसे प्रब्लेमाव दंलै बेनिखायनो भिडिअ हगारनो हायाखै खालामनो गोसो जागासिनो भिडिअखौ ओमफ्राय दायो बिराद टेनसनखौनो माला सुफुंनो हागोनथाय न'आ एसे आद्रा जाना दं आरोना आं उन्दुग्राया ओमफ्राय बेखौ कमप्लिट खालामनो हाखांबासो आङो भिडिअ लाबोसिगोन आरोना गोसोआव सान्थि जाना दङ दायो। हेल' लोगोफोर सोर सोर मा मावदों ब्रेकफास्ट जाखांबाय नामा ओमफ्राय आङो खामानि मावनो फैदों दे लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो नायलांबाय थादो आरोना जायगाखौ खिन्थानोसै आं मोनसे गामियाव फैदों आरोना ओरैनो हेभ इउ टेकेन ब्रेकफास्ट ब्रादार एसे जाना फैबाय ब्रेकफास्टखौ ओंखाम जाना फैबाय आरोना मैथा नाजों मैयानि गोजांजों जाना फैदों आङो ओमफ्राय दायो खामानि मावनो फैबाय आरो गामि खाथियाव नैबे माइ दुब्लिनि माबाखौ एवनांगौ आरो ना हाग्राखौ नैबे बेरा सेर सेरनि हाग्राखौ एवनांगौ आरोना ओरै अल राउन्ड बेसे गुवार नायनो हागोन आरोना नै बेनिफ्राय लानानै ना बे लामा फैबाय नालाय बिदिनो ओरै लामा फैबाय आरोना ओमफ्राय नैबेनिफ्राय लानानै ओरै एवलांजोबनांगौ आरोना बेखौ ओरै थमब्लेट ओइसिम ओरैजा बिसिम नै ओरैनो बेखौ हाग्राखौ एवजोबनांगौ आरोना नै नायनानै लादो आरोना बै बेराबादि नुहुरनाय दङ बेरा नुहुरनाय बादि दङ ओरै अल राउन्ड एवजोबनांगौ आरोना बेखौ ओमफ्राय बेखौ एवखांबा नै बिदि बेरा दुमगोन खोमा औवाबो दाननांगौ आरोना औवाया नै बैनिहायनो आरोना औवाया कबिथा माइनावआ मा होनदों आंहा जेबो जानोनो हायाखै मानो हायाखै जानांगौ नै आंना सिखाया हाथाय गोनांजोबसै आरोना नै उननांगौ सिखाखौ उनना लानोसै मुलि जा मुलि मानो जानो हाया जानांगौ रिना बसुमतारी नानिया मा होनदों वाव भेरि सु टेस्टि कारि नंगौना जोंहा नै बिरला बर' चेनेल फैदों वेलकाम दे आंनि लाइभआव फैनायनि थाखाय नै लोगोफोर आं दायो नै सिखा खंखाय लानानै खामानि मावनो फैदों आरोना मोनसे गामि खाथियाव ओमफ्राय बिदाफोरबो दं आरो सानै नै सासे सिखा मोनगासिनो प्लास्टिकसो नै लोगोफोर आं नैबे हाग्राखौ एवनो फैदों आरोना हाजिरा मावनो फैदों आरोना आङो 400 थाखा हाजिरा ओमफ्राय सोर सोर लाइक खालामाखै अननानै लाइक खालामदो आरोना नै आंखौ नायनोबा नायदो आरोना एकदम खामसाव नानिखा गोनां महरखौ नायदो आरोना आंखौ सिखा लाबाय आरोना ओमफ्राय आंना सिखाया एसे बुथुवा दब आरो एसे उननानै लानोसै खामानिया नैथिं बार एवनांगौ ओरैनिखौ नङा ओरैनिखौल' औ बेरा सेर सेरखौल' ओरैजायनि बारनायखौ एवा दा खिथालांबाय बिदिसोना दे लाइक खालामाखैबा लाइक खालामदो अननानै दे कमेन्ट खालाम फुंबिलिनि वेलकाम दे बिरला नानि सना फुंबिलिनि गुड मर्निं आं हाजिरा मावनो फैदों ओमफ्राय जोंहा नै जोंदाव कमिटि अफिसियेल फैदों आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दसेनि थाखाय वेलकाम दे लोगोफोर आं हाजिरा मावनो फैदों दे आं बारा गोबाव होनो हानाय नङा लाइभखौ नै आं दा सिखा उनना लानोसै आरोना सिखाया आंना बारा मोजां नङा आरोना उनना लानोसै आरोना आं सिखाखौ नै ओमफ्राय केमेरा हमनायजों जाबजों बारा माबाया आरोना सिखा उनना लादों आं मारै जाबाय थाखो आं सिखा उनना लाबाय आरोना आं सिखा उनना लाग्रोनि र' दसे थाथ' आरोना लोगोफोर कमेन्ट खालामबाय थाग्रो आं सिखा उनग्रोनि दे आं सिखा उनग्रोनि सिखा उनग्रोनि आं कमेन्टखौ नायथ'नाय जायाखै र' आं सिखा उनना लाग्रोनि दसेनो उनखागोन आरोना आं सिखा उनग्रोनि अबेहाय दोननांगौ रुटियालाय लादो ना सोर सोर मा होनदों हाय आयना ब्र' वेलकाम दे जोंदाव कमेडि अफिसियेल ओमफ्राय रिना बसुमतारी आं स्कुलाव थांनो ओंखारनोसै आदा आइ एम भेरि सरि दाहाय मोनाबिलियाव लाइभ भिडिअ फैबा नायगोन आदा अके दे थांदो नानि दे रेडि जादो
निरन्जय 211 फंबाय फैदों गुड मर्निं ब्र वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आं हाजिरा मावनो फैदों आरो ना ओमफ्राय नै खामानिया स्टार्ट जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय आं दोनथ'नो जासिगोन दे अके होनना बुंदो दे सोर सोर दङ आंनि लाइभआव अके होनना बुंदो आं खामानिया स्टार्ट जाबाय आरो ना नै जागायबाय नै बिदा गिदिरफ्रा एवबाय आरो ना जों साथाम आरो ना लोगोफोरा ओमफ्राय रिसार्ज सोनो फैसा गैया आरो ना बेनिखायनो आं हाजिरा मावफैनाय जादों आरो लोगोफोर गाज्रि जामोन आरो ना फैसासो मोनो हाजिरा मावनायखौ लाजिनो नाङा आरो ना फैसासो मोनो साख्रि गैया नालाय उफाय गैया हाजिरा मावनानै जायाबा अके ब्रादार नारेना बसुमतारी नानि अके आं हाजिरा मावसै दे लोगोफोर दे हाजिरा हाग्रा एवनो गारना एवसिला एवसिलि एवनोसै आरो ना मजा लानोसै हाजिरा मावनानै माबायदि एक्सपिरियेन्स मोनो माने हाजिरा आं मावबाय थाखायो आरो ना थेवब्लाबो होननाय जाबाय आरो आं ओंखारथ'नोसै दे फ्रेन्ड सना आंहाबो फिसाज्लानि स्कुल दङ अ दे अरजाया आंबो हाजिरा मावखानोसै आरो ना लोगोफोर आं लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन दे लोगोफोर गुड बाय आं दा हाजिरा मावसै आरो ना सिखा खंखाइ जोंनो हाग्रा एवबाय आरो ना हाजिरा जोंना खामानिया स्टार्ट जाबाय आरो ना बाय बाय आंबो दोननाय जाबाय दे आंबो खामानि मावनोसो फैदों नालाय मोनसे गामियाव गामि खाथियाव हाजिरा दोनथ'बाय दे लोगोफोर बाय बाय दे बाय बाय आं हाजिरा मावनोसै नोंथांमोना बेस्थ' मोनगोन ना आंनि हाग्रा एवनायखौ नायनो लुबैदों बबेथिं एवनांगौ बोरै ना बिनिफ्राय फारि फारि अके अबेजों थांनो अबेजों थांनो बिजों लामा दंना बेलाय बेलाय लामा दे नै आं हाजिरा मावनायखौ एसे नायनोबा नायदो आरो ना आं हाग्रा एवनोसै आरो ना नैबेखौ एवनांगौ आरो ना बे बेरा सेरनायखौ एवनांगौ आरो ना नै बेजों बेरा दं नालाय नै बेजों बेरा दंना आं बेखौ हाग्राखौ एवना लानोसै आरो ना नोंखौ खरा एवो आं फाग्लासो हाजिराबाबो न'आव जिरै मालायनावबो जिरै मानिया आरो ना आं एवसिबो माहाजोनफोरजोंबो एसे अनजानांगोन ना दोनबाय दे लोगोफोर दोनबाय बाय बाय